गिबियावनो जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो हामबाय होनदों। नैथियाव बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गसपेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङावहाय गोजोननाय अननाय लोगोसे सिबिनायखौ जासिग्रोबाय। दानि बे समाव जोङो गुसुङै इसोरनि गाहाम बाथ्रा रायलायनि। दिनैनि बिसयखौ आं लादों जाहैबाय ओरैबायदि मोनसे इम्परटेन्ट बिसय जोंनि मानसिनि थाखाय, बेनो जाहैबाय जों जेब्ला बोलो गैया जायो बेवहाय जोंनो बोलो होग्रा, जों जेब्ला इसोरनो रायथिनो गोसो जायो अब्ला बे समाव जोंनि गोसोआव थानानैहाय रायथिनायाव हेफाजाब होग्रा, जाय बाथ्राखौ जोङो इसोरनियाव रायथिनो हाया, जों बुंनो हाया, बेखौहाय जोंजों लोगो लाफानानैहाय इसोरनियाव रायथिग्रा, जोंनि थाखाय गाबख'ग्रा। आरो दिनै गोबां मानसिया जोङो दिनैहाय इसोरखौ मोनदोंब्लाबो, जों ख्रिस्टियानब्लाबो जों दिनै गोबाङानो आर'ज खालामनो रोङा। गिर्जाफ्राव सोरबा दाननि थाखाय आर'ज खालामनो होयोब्ला नायगङो, न'खरफ्रावबो बेबायदिनो आर'ज खालामनो होब्ला गोबाङानो आर'ज खालामनो रोङा। नैबे रोङिफोरखौ जोंखौ फोरोंग्रा बेनो जाहैबाय गोथार जिउ। अब्ला जों दिनैहाय बे समाव जों मिथिगोन गोथार जिउनि खामानिखौ, बा गोथार जिउआ माखौ बुङो, बा गोथार जिउआ मा। आं दिनै गोथार जिउनि सोमोन्दै आं गोबां बाथ्रा बुंनाय नङा, आं गुसुङै मोनसेल' खोथा बुंगोन। उननि समफोरावहाय बेबायदिनो गोथार जिउनि माखासे फिथाइफोरखौ बा गोथार जिउनि खामानिफोरखौ जों सावरायलांबाय थागोन। नाथाय दिनैहाय जों बेखौल' मिथिनानै लानि गोथार जिउआ मा। गोथार जिउआ जाहैबाय सोरगो रायजो आरो जोंनि बे बुहुमजों फोनांजाबग्रा, इसोरजों जों सुबुं हारिखौहाय फोनांजाबनो हाग्रा मोनसे मेडियेटर, बे गेजेराव थानानै जोंनि जायगायाव खामानि मावोना। जेब्ला जिसुआ संसाराव दंमोन बे समावहाय गोथार जिउआ गैयामोन। माबोरैहाय इसोरा गावनि फिसाज्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'खौनो एक्टियार होनायनि गेजेरजोंहाय बुहुमाव गोबां लेंग्राफोरखौ थाबायहोदों, गोबां मेगन खानाफोरखौ नुहोदोंमोन, गोबां जब्राफोरखौ सोखादोंमोन, बरंस' बियो थैनायनिफ्रायबो थांखांफिनहोदोंमोन। जेब्ला फोरबो जिसुआ बेबायदिनो कालभारिनि क्रुसाव थैनायनि उनावहाय सोरगो रायजोआव थांबाय, बेनि उननिफ्राय जोंखौहाय बेंनानै लानो थाखाय बे गोथार जिउखौ हरनाय जाबाय। बेनिखायनो बे गोथार जिउआ जोंनि थाखाय सोरगो आरो बुहुमनि गेजेराव बियो मोनसे ब्रिज बायदि, बियो मोनसे दालां बायदि, जायनि गेजेरजों इसोरा दिनै जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव गावनि गेदेर महिमाखौ, बियो गोबां लेंग्राफोरखौ थाबायगासिनो दं, गोबां जब्राफोरखौ सोखागासिनो दं, गोबां खानाफोरखौ नुहोगासिनो दं। माबोरै इसोरा दिनैहाय गावनि थिनहरनाय गोथार जिउनि बोलोजोंसो बे खामानिखौ दा जोंनि बे बुहुमाव मावगासिनो दङ। जों दिनैहाय मिथियो इसोरा जाहैबाय बिफा, बिसा आरो गोथार जिउ, बे मोनथामजों सासेल' होनना बुंदों, सासेल' इसोर। नाथाय बे मोनथामनि गेजेराव मोनसेखौ नागारनानै इसोरनि शक्तिखौ बा इसोरनि महिमाखौ बा इसोरनि गुनखौ जोङो मोननो हानाय नङा। मानोना बे मोनथामजोंसो सासेल' इसोर होनना बुंदों। बेनिनो बे गोथार जिउआबो मोनसे इसोरनि बाहागो, जायनि गेजेरजों दिनैहाय इसोरा बे बुहुमाव गावनि गेदेरथार महिमाफोरखौ मावगासिनो दं, गावनि गेदेरथार बोलोगोरा खामानिफोरखौ मावगासिनो दङ। बेनो जाहैबाय गोथार जिउ। बेनिखायनो अब्ला जों दिनैहाय मिथिना लादो गोथार जिउआ जाहैबाय इसोरजों आरो मानसिजोंनि गेजेराव इसोरनि अननाय। नैबे अननाया बे गोथार जिउनि गेजेरजों नुजाथिदों। मानोना जोंखौहाय नायनो, जोंखौहाय बेंनो थाखाय फोरबो जिसुआ जेब्ला सोरगो रायजोआव थांबाय, बेनि उननिफ्रायनो जोंनि थाखाय बे गोथार जिउखौ होनाय जाबाय। नोंथांनि दुखुआवबो, नोंथांनि सुखुआवबो, नोंथांनि गासै समावबो बे गोथार जिउआनो नोंथांखौ हेफाजाब खालामो, दैदेनो आरो बे गेदेर गावनि इसोरनि महिमाखौ बियो मावबाय थायो। जोंनि थाखाय गासै खामानिखौ बियो फोरबोनिसिम मिथिहोयो, गनायहोयो, रायथिनानै होयो। बेनिखायनो बे गोथार जिउनि गेजेरजोंनो जों इसोरनि अननायखौ दिनै मोनगासिनो दङ, इसोरनिफ्राय बोरखौ जों मोनगासिनो दङ। बेनिखायनो जों बे इसोरखौनो जों बाख्नायनाय बे समाव बे बिफा, बिसा आरो गोथार जिउ साथामजों सासेल' इसोरखौनो जोंनि बे देहा सोलेर, जोंनि खुगा सालायजों इसोरखौनो बाख्नायनि बे समावहाय। अब्ला बे समावहाय आं मोनसेल' जोंनि सुबुं हारिनि थाखाय बे गोथार जिउआ माबायदि खामानि मावो आं बेखौल' नोंथांमोननोहाय नै दिनैनि बे गुसुं इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों नोंथांमोननो आं रायथिनो सानबाय। बेनो जाहैबाय आं लादों दिनैहाय रमारिनि 8 बालाब 26 सिरि। बेवहाय बेबायदि लिरदों, जोंनि बोलो गैयैयाव गोथार जिउआबो जोंखौ हेफाजाब होयो। Praise the Lord. जों जेब्ला बोलो गैया जायो जोंनि जिउआवहाय, जोंनि देहायाव जोङो जेबो राहा नागिरनानै मोना जायो, बे समावहायनो गोथार जिउआबो जोंखौ हेफाजाब होयो होनना बुंदों। अनलायग्रा लोगोफोर, बेनि उनाव मा लिरदों? मानोना माबोरै आर'ज खालामनांगौ बेखौ जों मिथिया। जों दिनैहाय गोबाङानो आर'ज खालामनो रोङा। आं दहायनो नोंथांमोननो रायथिदों, जों इसोरखौ मोनदोंब्लाबो, जों इसोरखौ मानिदोंब्लाबो जोङो आर'ज खालामनो रोङा। मानोना जोङो दाबो गले गले फाबावनो जों गेलेबाय थायो। बेनिखायनो जों दिनैहाय इसोरनि फारसे जों गिनाय गैया। इसोरा नोंखौ बासायदोंब्लाबो, इसोरा नोंखौ अनदोंब्लाबो, इसोरा नोंखौ हुकुम होदोंब्लाबो, जों बे इसोरनि अननायखौ मोनब्लाबो इसोरनि बे हुकुमखौ जों मानिनो गोसो गैया। बेनिखायनो जों आर'ज खालामनो रोङा। नङाब्ला बाइबेलावनो जोंखौ माबायदि आर'ज खालामनो नांगौ बेखौ जोंनोहाय फोरोंदों। नाथाय जों दिनै गोसो होआ। इसोरनि बे अननायखौ जों मोनदोंब्लाबो जों इसोरखौ नाजावनो, इसोरखौ गनायनानै लानो, इसोरखौ जोंनि जिउआव जों बोजबनानै लानो जों गोब्राबथार मोनो। अनलायग्रा लोगोफोर, बेनिखायनो आं नोंथांमोनखौ दिनै बे समावहाय खावलायदों, जों इसोरनि अननायाव थाबायब्ला जों आर'ज खालामनोबो रोंनांगोन। बेनिखायनो बेयावहाय मा बुंदों? मानोना माबोरै आर'ज खालामनांगौ बेखौ जों मिथिया। मालाबा समाव जों मा आर'ज खालामनो, इसोरनो जों माखौ गथायनो जों नागिरनानै मोना। बे समावहाय नोंथांखौ माया हेफाजाब खालामो? जों जेब्ला इसोरनाव गाबगोन अब्ला बे गोथार जिउनि बोलोजोंनो नोंनो इसोरनाव आर'ज खालामनो फोरोंगोन। आरो बे गोथार जिउआनो नोंनि गोसोनि गाबनायफोरखौ इसोरनो गथायनानै होगोन। माबोरैहाय गथायनानै होगोन? नैबेयाव लिरदों, जेखौ मानसिया बाथ्राफोरजों बुंस'नो हाया बेखौ जोंनि लागै हांमा सुरनायजों जिउआ गावनो इसोरनियाव आर'ज खालामो। Praise the Lord. मा होनना बुंदों? जायखौ जों इसोरनो गथायनो हाया। माब्लाबा समाव जोंनि गोसोफ्रा ओरैबायदि गोग्लैनानै थायो, ओरैबायदि दुखुआव हांमा सुरनानै थायो, बे समावहाय जों इसोरनो गथायनोबो जोंनि गोसोफोरखौ जों फोरानो हाया जायो। बे समाव जोंखौहाय सहाय होग्रा, जोंखौहाय हेफाजाब खालामग्रा, जोंनि साननायफोरखौ, जोंनि गाबनायफोरखौ इसोरनो गथायनानै होग्रा माया बेलाय? बे गोथार जिउआनो। बेनिखायनो बेयाव मा बुंदों? जेखौ मानसिया बाथ्राफोरजों बुंस'नो हाया बेखौ जोंनि लागै हांमा सुरनायजों जिउआ गावनो इसोरनियाव आर'ज खालामो। हांमा सुरनायजों अनलायग्रा लोगोफोर, जोंनि थाखाय गोथार जिउआ हांमा सुरनायजों इसोरनियाव गथायनानै होयो। बेनिखायनो बे इसोरा एसेबांनाखि अनख', नोंथांमोना दिनै साननानै नाय, जोंनि थाखाय बे गोथार जिउखौ हरनानै बे गोथार जिउआ जोंनि थाखाय दिनै इसोरनियाव गाबनो थाखाय जोंनि थाखाय रेडि जानानै थायो, थामथिम जानानै थायो। जोंनि दुखुआव बियो दुखु सैफायो, जोंनि रंजानायाव बियो रंजाफानो लुबैयो। नाथाय जोंनि रंजानायाव जों माब्लाबाबो इसोरखौ गोसोखांनो नागिरा। जोंनि दुखुआवल' जों इसोरखौहाय गाबज्रिनो, जों इसोरनियावहाय नागिरनो रोंगौ। नाथाय जों माब्लाबाबो जोंनि रंजानाय समाव, जोंनि मोजां समाव जों इसोरखौ नागिरा। दिनै गोबांफ्रा दिनैहाय आर'जनि खावलायो, बेबायदिनो बेरामाव गोग्लैसोनाय, बेबायदिनो गोबां सैनांनाय, सोरबाया गोबांथार साख्रिनि थाखाय। जों इसोरखौ माब्लाबा नोंथांनि बे मावनो लानायनि सिगां नोंथाङा गाबज्रिफेरदोंना? अब्ला जों दिनैहाय बेखौ मिथिनानै लादो, नोंथांनि थाखाय इसोरा दिनै मोनसे गेदेर गेदेर थांखिफोर दङ। आरो बे खामानिफोरखौ, बे थांखिफोरखौ, बे गेदेर महिमाफोरखौ मानि गेजेरजों मावगोन? दिनैहाय बे गोथार जिउनि गेजेरजों मावगोन। बेनिखायनो जों दिनैहाय इसोरखौ बाख्नायनि, जों बे गोथार जिउखौ जोंनियाव जों बोजबनानै लानि, जों गनायनानै लानि, जोंनि जिउआव जों जायगा होनि। जों बिफा बिसा गोथार जिउनि मुङै जोङो बाप्तिस्मा लाबायब्ला जों बे बिफा बिसा गोथार जिउखौ जोंनि गोसोआव, जोंनि जिउआव जों लानायजों जों देरहालांनो हागोन। बेनिखायनो जोंनि गासै दुखु मानिफोरखौ, जोंनि गासै सैनांनाय मानिफोरखौ जों इसोरनि गथायनि, आरो जोंनि गासै सुखु समावबो जों इसोरखौ बाख्नायनि, इसोरखौ दाव दाव खालामनि। बेनिखायनो बे समाव जों दिनैहाय मिथिबाय, गोथार जिउआ नोंथांखौ हेफाजाब खालामथों। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै नों आरो आं जों साफ्रोमखौबो आशीर्बाद होथोंसै। बे समाव आं गुसुङै आर'ज खालामनि। जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगोनि गोथां आरो गोथार अनखथार आफा इसोर, नों आफाखौ दान बे समाव हामबाय आरो हामबाय होनदों। नोंनि गिदिरथा अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ नोंनि गुसुं बाथ्रा सावरायनाय जोंखौ बे मोजां सम होनायनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों। फोरबो आफा, नों जेब्ला सोरगो रायजोआव थांबाय फोरबो आफा, बे समाव जोंखौहाय नायग्रा, जोंखौहाय दिथा होग्रा फोरबो आफा, नों गोथार जिउखौ जोंनि थाखाय हरनायजों बेखौ जोंनि थाखाय दुखु सैहोफानाय, जोंनि थाखाय गासै समावबो नोङो थाफा होनो, बेखौ जोंनि थाखाय होनायनि थाखाय नोंखौनो हामबाय आरो हामबाय होनदों। फोरबो आफा, बे समाव जों गथायदों, जों फाफि जानाय नोंखौ मानिनो, नोंखौ गिनो जों रोङा जायो। फोरबो आफा, सैथाननि बे गोबांथार आनजादफोराव जोङो गेलेनानै थायो। बेनिखायनो जोंनि गासै गोसो मोदोम जिउखौ नोंनि गोथार जिउजों जोंखौ सुफुं। जोंनि आत्माफोराव खोथा बुंनायनि गेजेरजों नोंखौनो दाव दाव खालामग्रा, नोंखौनो गिग्रा, जेब्लायबो नोंखौ मानिग्रा जानानै सोलिलांनो हानाय बायदि जोंनि जिबनाव थानानै हेफाजाब खालामनो फोरबो आफा। जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो, बिथांमोननि गोसोनि साननायफोरखौ नों फैया मिथिगौ। बिथांमोननि गोसोनि साननाय, मावनो लानाय गासैबो हाबाफारि, गासैबो खामानिफोरखौ नोंनि आथिं गुदियावनो गथायदों फोरबो आफा। बिथांमोननि साननाय मावनाय गासैयावबो नोंनि जोबनो गैयै बोरजों बिसोरखौ सुफुंगोन, बेबायदि आसा आरो भरसाजों जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउ आरो बाखि समानिखौ नोंफानाव गथायनाय गुसुं आरो सासो बासारा खृष्टबो जिसुनि आमेन। अब्ला बे समाव गोजोननाय थाबाय। थारैनो आंनि बे हाबाफारियाव जागायनायनिफ्राय जोबजासे थानायनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो इसिंनिफ्राय फोरबो नङा आरो गोजोननाय जासिबाय। आरो लोगोसे नोंथांमोनखौ बे समाव आं खावलायदों, सोरबाया जुदि आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला अन्नानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, जाहाथे आं जेब्ला गोदान भिडिअ होगोन नोंथांमोना गिबि नुनाय बायदि। आरो लोगोसे नोंथांमोनखौ बे समाव खावलायदों, बेबायदि इसोरनि अन्नायखौ, इसोरनि गाहाम बाथ्राखौ नोंल' नङा, आंल' नङा, बुहुमनि साफ्रोमबो जे मोननो हायो। बेनिखायनो बे भिडिअखौ हानायमानि शेयार खालामदो। नोंथांमोनजों लोगोसे इसोरा जेब्लायबो थाथोंसै। गोजोन्थों।